सिगांनि समाव जोङो बेफोरखौ मोना नङा मोनबोदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों एसे एनै जों नुनोबो मोनदों। जोंनि जाथिनि गेजेराव सोरबाफोर स्टुडेन्टआनो जा बा सोरबा बेरायनो थांनायानो जा गुबुन जायगायाव जुदि हाबहैयोमोनब्ला एसेबाबो सन्देह खालामजायोमोन बा सन्देहनि गेजेरजोंनो एसे एनै होसोजायोमोन। जों बेफोरखौ नुबोदों। खिन्थु नैबे बिटिआर सुक्ति जाफैनायनि उनाव जेलानाखि मोनब्रै फेक्सना ज' जानानै बिटिआर सुक्तिखौ खालामदों, बिनि उनाव डिसबेन्ड जानाय लोगो लोगो दिनै जोंनि माखासे जेनाखि नेम निथि, बे नेम निथि बायदियै डिसबेन्ड जानायनि उनाव साफ्रोमबो बर'नि माखासे लाइमोनखौ नोजोर होनानै दिनै मा आर्मसआ ले डाउन जानाय लोगो लोगोनो साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो समाजावनो जोंनि बर'नि थासारिया मोनसे मोजां नोजोरजों नायजादों। दा बेफोरखौ नुयोब्ला जोङो सिगांनि समाव जे थासारियाव सन्देह खालामजायोमोन, दा जोङो बे थासारियाव गैला। जों बेफोरखौ फिल खालामनो हायो। सिगांनि समाव जोङो बेफोरखौ मोना नङा मोनबोदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों एसे एनै जों नुनोबो मोनदों। जोंनि जाथिनि गेजेराव सोरबाफोर स्टुडेन्टआनो जा बा सोरबा बेरायनो थांनायानो जा गुबुन जायगायाव जुदि हाबहैयोमोनब्ला एसेबाबो सन्देह खालामजायोमोन बा सन्देहनि गेजेरजोंनो एसे एनै होसोजायोमोन। जों बेफोरखौ नुबोदों। खिन्थु नैबे बिटिआर सुक्ति जाफैनायनि उनाव जेलानाखि मोनब्रै फेक्सना ज' जानानै बिटिआर सुक्तिखौ खालामदों, बिनि उनाव डिसबेन्ड जानाय लोगो लोगो दिनै जोंनि माखासे जेनाखि नेम निथि, बे नेम निथि बायदियै डिसबेन्ड जानायनि उनाव साफ्रोमबो बर'नि माखासे लाइमोनखौ नोजोर होनानै दिनै मा आर्मसआ ले डाउन जानाय लोगो लोगोनो साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो समाजावनो जोंनि बर'नि थासारिया मोनसे मोजां नोजोरजों नायजादों। दा बेफोरखौ नुयोब्ला जोङो सिगांनि समाव जे थासारियाव सन्देह खालामजायोमोन, दा जोङो बे थासारियाव गैला। जों बेफोरखौ फिल खालामनो हायो। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।